comedy. आं मिथिंगा नार्जारि बे 2020 नि आंनि नैबे दा फार्स्ट मिउजिक भिडिअ बैसागु दा जों बाक्सा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव खालामगासिनो बिथांमोना बयबो नायगोन आरो जोंनि भिडिअखौ लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामगोन होननानै आसा खालामबाय Hello guys, गोजोन फुंबिलि दा मर्निंनि जागासिनो 11:22 ओमफ्राय जोङो दाख्लै दैजिं थांदोंमोन नालाय रिसेन्टलि ब्लग प्रिभियास ब्लगाव बिनो दंमोन दिनै जोङो थांगासिनो शुटिंआव जों मोनसे बर' आंनि अनसुलि सना अफिसियेल संखौ दिनै शुट खालामनो थांगोन आंजों लोगोसे थांगोन आंनि फंबाय रेडि खालामबाय थादों माल लानायाव बिखौ लाबाय माबा लासोबाय थादों बिखौ लानानै जोङो थांगोन दा तामुलपुरसिम तामुलपुरनिफ्राय जों रन्जन मोना फैगोन दा बिसोर लकेसनफोरखौ माबा लादों दा बिसोरो डिसाइड खालामगोन ओमफ्राय बिसोरजों जों थाफागोन ओमफ्राय शुटखौ आं खालामगोन माने केमेरामेना आंनो स' नायनो मोनगोन भिडिअखौ थाबैनो स' भिडिअखौ नायबाय था